खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 9 जानुवारि 2026 मायथाइ एबा 24 पुस दान 1432 मायथाइ शुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै गावजों गाव फोथायनाया बांगोन। गोबाव समनिफ्रायनो दिन्दां जानानै थानाय खामानिया दावगागोन। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव गोदान बिबानफोर मोननो हागौ। नोंथांनि खस्थ'खौ नोंथांनि देरसिन सुबुंफोरा सिनायगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जानाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि बिबुंथिखौ नखरनि गेजेराव बेसेन होनाय जागोन। सावस्रि मोजां थागोन आरो गोहोनि थाखोआ गोजौ थागोन। दावबायनायनि खाबुफोर दं। गोदान सोमोन्दोफोरा इयुनाव हेफाजाब होनो हागौ। फोथायथिया नोंथांनि थाखाय सानखौ मोजां खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। वृषभ राशि। दिनै दिदोमथि आरो धैर्यआ नोंथांनि गोहो जागोन। फालांगिया लासै लासै नाथाय दिदोमै जौगागोन। रांखान्थियारि थिरांथाफोरखौ सांग्राङै लानांगोन। नोंथाङा नोंथांनि नखरजों सम बारहोनो खाबु मोनगोन। गोजाम साननायफोरनिफ्राय रैखा मोनगोन। सावस्रिया मोजां जानायनि नेरसोन नुनो मोनो। जानाय आदार आरो सानफ्रोमबोनि मावखान्थियाव गोसो हो। सासे बैसोगोरा सुबुंनिफ्राय लामा दिन्थिनाया फैनो हागौ। साना सिरि आरो समानथि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों क्रिम गाब। मिथुन राशि। दिनै सावरायनायनि गेजेरजों गोनां खामानिफोरा जाफुंगोन। गोदान सानस्रिफोरखौ रानलायनायनि बेयो थार सम। खामानि मावनायाव लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि हालोदा नर्मेल थागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मुलाम्फा गोनां खारिथि मोननो हागौ। गोसोआरि महरै नोंथाङा गोरलै मोनदांगोन। मोनसे गुसुं दावबायनाया जाथावना। सोरजिलु सानस्रिया मुलाम्फा गोनां जागोन। साना रंजाथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै गोसोआरि समानथि लाखिनाया गोनांथार। नोंथाङा न' एबा नखरजों सोमोन्दो गोनां थिरांथा लानो गोनां जानो हागौ। खामानि थिलियाव दिदोमथि सोलिबाय थागोन। रांखान्थियारि बिथिङाव खरसाया बांनो हागौ। गावनि सावस्रिनि फारसे सांग्रांथि दाजा। धोरोमारि एबा इसोरारि खामानिफोरनिफ्राय गोजोनआ फैगोन। नखरनि हेफाजाबा नोंथांनि गोसोखौ बांहोगोन। सानखौ संयमजों हगारनाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै गावनि सायाव फोथायनाया थिखिनियाव थागोन। दैदेनगिरिनि गुनफोरा सिगाङाव फैगोन। नोंथाङा नोंथांनि हाबाथिलियाव बाख्नायनाय आरो मान मोनगोन। रांखान्थियारि दिदोमथिया जौगागोन। नखराव गोजोन आबहावा थागोन। सावस्रिया मोजां जागोन। सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। मोनसे गोदान बिथांखि जागायनो हागौ। साना गोहोम गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गाब। कन्या राशि। दिनै खामानियाव आब्रुथि लाखिनायनि गोनांथि जागोन। फिसा-फिसौ बाथ्राफोराव गोसो होयोब्ला मुलाम्फा जागोन। खामानि मावनाय जायगायाव नारसिननाया बांनो हागौ। रांखान्थियारि थिरांथाफोरखौ सांग्राङै ला। नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। धैर्यजों नाजानाया जाफुंसार जागोन। साना मोनसे सोलोंनाय मोन्दांथि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। तुला राशि। दिनै समानथि लाखिनाया जाफुंसारगोन।
गोदान बाहागोदारिनि मिजिं सोमजिनो हागौ। खामानि थिलियाव गोरोबलायनाया मोजां जागोन। रांखान्थियारि हालोदा गोजोनथाव थागोन। नखराव गोरोबलायनाय थागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा सोरजिलु खामानिफोराव नांथाबगोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै गोसो गुदुं साननाया मुलाम्फा जागोन। सानथांखिफोरा दावगागोन। खामानि थिलियाव नोंथांनि हमथानाया गोख्रों जागोन। रांखावरि मुलाम्फानि इसारा दं। नखरनि हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। गाव बिजिरनाया थार लामा होगोन। साना गोहोम गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि। दिनै गोदान खाबुफोरा नोंथांनि लामायाव फैगोन। खामानि थिलियाव गोख्रैथि थागोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां थागोन। दावबायनाय एबा फोरोंथायनि खाबुफोर दं। गोसोआ गोसो गुदुं थागोन। साना मिजिं गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि। दिनै खस्थ'नि फिथाइ मोनगोन। खामानि थिलियाव दिदोमै जाफुंसारनाय मोनगोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। नखरनि हेफाजाब थाबाय थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। आब्रुथि लाखिनाया मुलाम्फा लाबोगोन। इयुननि थाखाय बिथांखि लानाय जागोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों सिलर गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान सानस्रिफोरा गोख्रैथि मोनगोन। खामानि थिलियाव सोलायनाया मोजां जागोन। रांखान्थियारि समानथि लाखिनाया जागोन। समाजारि मान आरो सन्माना बांगोन। सावस्रिया मोजां जागोन। थुलुंगा मोननाया लोगोफोरनिफ्राय फैगोन। इयुननि सोमोन्दै रोखा नुजागोन। साना थुलुंगाखांनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि। दिनै गोसोआ गोजोन आरो सेन्सिटिभ जागोन। सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि बाथ्राफोरा समानथि जानानै थागोन। नखरनिफ्राय गोसोआरि हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। गोदान सानस्रिफोरा जोनोम जागोन। साना नोरोम आरो गाहाम जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।